खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ मिथिखा नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। USTMनि भाइस चेन्सेलरनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव गोदानै गसर थिसनदों। दिहिं पाटकाई हायुङारि पार्कआव मोन 8 रोखोमनि हाग्रानि मावजि आरो क्लाउडेड लख्राखौ नुनो मोन्दों। नुनमाथि फरायसालिनि गोमानाय सानै फरायसाखौ सोनाब बेंगलाव रैखा खालामदों। उत्तर प्रदेशआव सासे खौरांगिरिखौ गुलि गावना बुथारदों। PSCआ बे जाथायाव आयेननि गोख्रों दाबि दिखांदों। मिरु एबसुनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लागोन मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह। रायजो सोरखारा दल जात्रानि थाखाय बन्द फोसावदों। लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। काछार आरो धुब्रीआव गोबां बिबांनि जाबा टेब्लेट आरो हेरेन जब्द खालामदों पुलिसआ। रायजोआरि सिमा जेंनाखौ सुस्रांनो मिजोराम सोरखारा आसामनो लाइजाम हरदों। बावैसोनि गेजेराव बर' दोरोङारि सावथुन दाहाननि रिलिज। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। इउनिभार्सिटी अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालयानि भाइस चेन्सेलर महाबुबुल हकनि हेंथायै गसाइगाव पुलिस थानायाव गोदानै गसर थिसनदों। बे अजदखौ होदों सासे फरायसानि बिमा लीलावती बसुमतारीया। अजद बादिब्ला USTMनि बिबानगिरिफोरा 400 किल'मिटारसो गोजानाव थानाय बाटरकान्दिखौ गसाइगावनि सोलायै लीलावती बसुमतारीनि आंगो फिसाजो कृपान्जलि बसुमतारीनि 12थि थाखोनि बर्ड आनजादनि आनजाद मिरु महरै होदोंमोन। आनजाद मिरुखौ खाथियाव होनो थाखाय गोबां खावलायसेयावबो जेबो राहा लायाखैमोन। बेनि अनगायैबो फरायसानि नखरा आरोबाव अजद होदोंमोन दि USTM बिबानगिरिफोरा बिनि सोलायै फरायसानि आनजादनि नाम्बारखौ बांहोनो जासिदोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानै फरायसानि बिमाया गसाइगाव पुलिस थानायाव मोनसे मावख'आरि गसर थिसननाय जायो। मख'नो गोनांदि महाबुबुल हकआ नैथि केसआव जामिन मोनोब्लाबो गसाइगाव पुलिस थानायाव बिनि बेरेखायै गोदानै गसर थिसननायजों लोब्बा लाखिनानै फिन खाफिननो हागौनि सन्देह खालामदों। भारतारि जिब जुनार फसंथाननि हेफाजाबाव हाग्रा बिफानजों 200निबो बांसिन जौगा केमेरा फज'नायजों दिहिं पाटकाई हायुङारि पार्कआव गोबां बिबांनि हाग्रानि जिब जुनार सेबखांजानाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि इन्टारनेशनेल इउनियन फर कनजारभेशन अफ नेचार एबा IUCN जों फारिलाइ खालामजानाय मोननो थाङै क्लाउडेड लख्रा एबा गाधा फुटुकिया केमेरानि गेजेरजों सेबखांजादों। बेनि अनगायैबो दिहिं पाटकाई हायुङारि पार्कआव मोन 8 फोलेरनि हाग्रानि मावजिफोर थानायखौ केमेरानि गेजेरजों रोखा खालामदों। रिपर्ट बायदिब्ला हाग्रानि जिब जुनारफोरनि अनजिमा बांनाया गुबैयै मैदेर आरो मैनि बांनाया मख'जाथाव इसारा होदों। मख'नो गोनांदि मैदेरनि अनजिमाया 2018 मायथाइयाव 196 मोन, आथिखालाव बांनानै 348 जाफैबाय। मख'नो गोनांदि हाग्रानि जिब जुनारनि अनजिमा बांनायखौ बिथा खालामनानै बिबानगिरिफोरा हायुङारि पार्कनि सिङाव रैखाथिनि राहाफोरखौ गोख्रोङै खालामदों। नुनमाथि गोजौ फरायसालिनि सानै फरायसाफोरा फरायसालिनि आनजाद होनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दङमोन। मिन्थिनो हानाय बादिब्ला पुलिसआ अपारेसन खालामनायनि गेजेरजों सानैबो फरायसाखौ नागिरना सोनाब बेंगलनि हावड़ानिफ्राय रैखा खालामनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फरायसाफोरनि गोमानायखौ नखरनि सुबुंफोरा मिथिनो मोननाय लोगो लोगो पुलिसनो कमप्लेन होनायनि उनाव बिसोर थानाय जायगाखौ मिथिनो मोननानै नुनमाथि पुलिसनि मोनसे हानजाया बिसोरखौ लायनो हावड़ा फारसे रावना होनायबो जाबाय। गोमानाय फरायसाफोरखौ फारियै बिकास राजबंशी आरो आली हुसेन होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि थांनायनि सिगां गाव गावनि बेगाव सि जोमजों लोगोसेनो गावसोरनि डकुमेन्ट्सफोरखौ लानायनि अनगायैबो आली हुसेना न'निफ्राय नोगोद 10,000 रांबो लोगोआव लांफादोंमोन। ग्लबेल मीडिया सेफ्टी एंड राइट्स अर्गेनाइजेशननि प्रेस एम्बेलम केम्पेइनआ इन्डियान प्रिन्ट जार्नालिस्ट राघवेंद्र भाजपेयीनि जिउ खहा जानायाव गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। फसंथाननि मावख'गिरिफ्रा आयेननि गेजेरजों गोथौयै नायबिजिरनो आरो नखरनि सुबुंफोरनो बिजिरनाय होनो गोख्रोङै दाबि दैखांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला दैनिक जागरण फसंथाननि राघवेंद्र भाजपेयी 40 बोसोरखौ माखासे सिनायमोनि दुथांफोरा थांनाय सनिबारखालि सिद्धानगढ़ इमलिया सुल्तानपुर ओनसोलनि लखनऊ दिल्ली राजा लामायाव बाइकजों फैबाय थानाय समाव सिलाइजों गोबां बार गुलि गावदोंमोन।
बे जाथायनि लोगो लोगोनो साखाथियाव थानाय फाहामसालियाव वाजपेयीखौ लानानै थांनाय जादोंमोनब्लाबो डाक्टारा थैबाय होननानै फोसावो। मख'नो गोनांदि राइस प्रक्रियरमेन्ट इनसेन्सिटिभ आरो स्टाम्प डिउटि पेपार खावनायजों सोमोन्दो थानाय माखासे फोरमानथिखौ बायजोआव फोसावना होनायनि जाहोनावनो बे जाथाया जादों होननानै सन्देह खालामदों। PICनि आफादगिरि ब्लेज लेम्पेना बे दुखुनांथाव जाथायाव निन्दा खालामनायनि अनगायैबो 2025 मायथाइनि 1 जानुवारिनिफ्रायनो राघवेन्द्र वाजपेयीया बुहुमनाङैनो 26थि खौरांगिरि महरै स्कारनि आखायाव मैहुर जानांदों होननानै रोखायै फोरमायथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माया फैगौ 13 मार्चनिफ्राय जागायनानै 16 मार्चसिम सानब्रैनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा फोथार दतमायाव खुंफुंजानो साखाफारा जानाया सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहया 16 मार्च एबा जोबथा साननि गेवलां मेलाव बाहागो लागोन, जाय मोनसे मख'जाथाव बुब्लि जागोन। गेवलां मेलनि जथुम्मायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', गागि मन्त्रि आरो गोबां गोजौ थाखोनि मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लागोन। बे हाबाफारियाव सोलोंथाइ, रांखान्थियारि हाबाफारिफोर आरो गोबां जौगालु बिथांखिफोरनि सायाव सावरायनाय जागोन। गुबुन मोनसे गाहाय सावरायनाया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजियन, सुंद'यै बिटिआर आरो आसामाव गोजोन, खौसेथि आरो गोजोर जौगाथायनि सायाव नोजोर होगोन। मख'नो गोनांदि सानब्रैनि बे हाबाफारियाव गेलेमु बादायलायनाय, थुनलाइयारि बादायलायनाय, हारिमु मोनाबिलि आरो गोबां दिन्थिफुंनायजों लोगोसेनो बिजाब मेलाबो खुंनाय जागोन। रायजो सोरखारा कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव 15 मार्च खालि दल जात्रा एबा हलिनि थाखाय जायगायारि बन्द फोसावदों। मख'नो गोनांदि कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव बै सानाव गासै रायजो सोरखारनि मावख'फोर आरो सोलोंथायारि फसंथानफोरा बन्द थागोन। मख'नो गोनांदि कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय NI एक्ट 1881 नि सेक्सन 25 नि सिङाव गासैबो रांखान्थियारि फसंथानफोरा भारत सोरखार नखर बिफाननि फोसावथायजों सोमोन्दो थानाय गासैबो रांखान्थियारि फसंथानफोरानो हलिनि थाखाय बन्द थागोन। हजाइ जिल्लानि सिङाव थानाय लंकानि कारिकाना ओनसोलाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला बाला लाना गोख्रै सालायनाय गंसे डाम्पारा 60 बोसोर बैसोनि साइकेल सालायनाय सासे सुबुंखौ हुख्रेमनानै दुखुनांथावै जिउ खहा खालामदों। जाब्रबथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ आलिम उद्दिन होननानै सिनायथिनाय जादों। बबेखानि बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो लामायाव बाला लाना डाम्पारफोरखौ आब्रुथि गैयै जासे सालायनायनि जाहोनावनो बे जाथाया सोमजिदों होननानै जायगानि थागिबिफोरा अजद दिखांदों। कारिकाना कफिलिफार फोनांजाब लामाजों बेबादि गारि सालायनायनि जाहोनाव लामाजों हान्थामेला खालामग्रा दावबायारिफोरा जायगायारि खुंथायनो गोबां खेब कमप्लेन होनाय जादोंब्लाबो थागिबिफोरा दासिमबो गोबां गिख्रंथाव जेंनाजों जुजिनांनायखौ नुनो मोन्दों। ड्राग्स फालांगि खालामनायनि बेरेखायै गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों आसाम पुलिसआ काछार जिल्लायाव गासै 30 कौटि बेसेननि 98,000 जावा टेब्लेटजों लोगोसे धुबुरी जिल्लायाव गोबां बिबांनि हेर'इन जब्द खालामदों। लोगोसेनो बे जाथायाव थोंजों सोमोन्दो गोनां 2 दायनिगिरिखौबो पुलिसआ खानो हायो। मिथिनो हानाय बायदिब्ला स्रोद संदाननायनि गेजेरजों लखिमपुर पुलिस थानानि सिङाव थानाय चन्द्रपुर फार 2 काकमारायाव अपारेशन खालामनायनि गेजेरजों सासे दुथांखौ खानानै बिनिफ्राय गोबां बिबांनि जावा टेब्लेटजों लोगोसेनो नोगोद 3.5 लाख रांबो पुलिसआ जब्द खालामनो हादों। बेराफारसेथिं धुबुरी जिल्लानि जग्रापाराव पुलिसआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों आकबर आली मुंनि सासे सुबुंनि न'निफ्राय गासै 23.35 ग्राम हेर'इन बोखांनो हादों। बे जाथायाव थोंजों सोमोन्दो गोनां आकबर आलीखौ दासान्दि पुलिसआ खानानै कास्टडियाव लानानै थांनाय जायो। मोन्नैबो जाथायनि सायाव पुलिसआ आयेननि गेजेरजों नायबिजिरनायनि गोख्रों राहा लानाय जायो। गोबाव समनिफ्रायनो दिन्दांनानै थानाय मोननै रायजोनि सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मिज'राम सोरखारा आसाम सोरखारनो मावख'आरि खान्थिजों लाइजाम हरनानै खावलायहरदों। फैगौ एप्रिल दाननि सेथि सप्तायावनो मोन्नैबो रायजोनि मावख'गिरि थाखोआव सावरायलायनो थांखि दैथायहरदों मिज'रामनिफ्राय। अदेबानि गिबि सप्तायाव जुदि आसामा सावरायनो हायाब्ला नैथि सप्तायावबो जाहैगोन होननानै फोरमायदों मिज'रामा। नाथाय आसामनिफ्राय बे बिथिङाव दासिमबो रावबो जेबो खेंफोरथि होथ'वाखै। बेनि सायाव मख'नो गोनांदि आथिखालाव 144.6 किल'मिटार गोलाव मिज'राम आसाम सिमाया दासिमबो जेंनायावनो दङ। बेखायनो बे जेंनाया सुस्रांनांगौ होननानै हास्थायदों मिज'राम सोरखारा। नोजोर होनो गोनांदि 2023 मायथाइयाव जेब्ला
मिज'रामाव गोदान सरकार फैजेनदोंमोन अब्ला सिमायारि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मोन्नैबो रायजोनि गिबि मन्थ्रिया लोगो हमलायदोंमोन। बावैसो साननि गेजेराव नुनो मोनसिगोन बर' रावनि गोदान सावथुन दाहान। बड'लेण्डजों लोगोसे आसाम आरो भारतनि गुबुन गुबुन हालामाव शुटिंनि खामानि फोजोबनायनि उनाव एडिटिंनि खामानियाबो जोब्बाय। सेन्सरिं अथ'रिटिनिफ्राय गनायथिलाय मोननाय उनावनो रायजो राजा नायगिरिमोननि थाखाय हादराव थानाय बर' हालामफोरनि अनगायैबो मुंदांखा नोगोर नोगोरमाफोरनि सिनेमा हलाव दाहान सावथुनखौ दिन्थिनायनि राहा खालामनाय जागोन। बर' दोरोङारि बिथा लानानै दिहुननो लानाय बे सावथुना अरनबारिनि जुनारखलानि सायाव। सावथुन लिरगिरि दिथागिरि महरै बिबान रुजुनदों सावथुनगिरि दिहुनगिरि डक्टर मुसुखा रामसियारिया। सावथुन मुलुगाव गावखौ बावसोमनो नाजासोमनाय डक्टर रामसियारिया सावथुननि गासै मेथाइखौबो गावनो सुजुदों। बे सावथुनाव मुस्रि सोरांसा रामसियारिया देंखो रनसायदों आरो मेथाइ खनगिरि हिसाबै फुंबिलि बसुमतारिया मेथाइ रोजाबदों। बे सावथुनाव गाहाय फावथिनागिरि हिसाबै बाहागो लादों नेशनेल स्कुल अफ ड्रामानिफ्राय फावथिनागिरिनि सोलोंथाइ आबुं खालामनाय मुस्रि जयन्त नार्जारिया। सावथुन दिहुनगिरि डक्टर मुसुखा रामसियारिया गावनि सावथुन दिहुनसालि बिग सिक्रि फिल्मनि गिबि आबुं सावथुना जर'खायै नायगिरि आरो रायजोनि अनसायनाय मोनगोननि आसा दङ। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।